खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 17 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 1 पुस दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै खामानि थिलियाव गोजौ गाहाय जागोन। हाखु दाखु जेबो थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। राङारि लेनदेनाव सांग्रांथि लाखिनायनि गोनांथि दं। नोंथाङा एसे मेंनाय एबा खर' सानाय मोनदांनो हागौ। नखराव जायखिजाया गोजाम दावराव-दावसिखौ फोजोबनो नाजा। मोनाबिलियाव मेडिटेशन आरो रेजें थाबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि नारसिनथाय आरो रांखान्थियारि नारसिननाय मोनदांनो हागौ। गोनांथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया नर्मेल जागोन। बेलासि समाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया गोसोआव सुखु लाबोगोन। दावबायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें खमला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोदान खाबु मोनगोन, नाथाय सोरबा सिनाय मोनै एबा आबुं नङै खौरांनि सायाव फोथायनो नाङा। सोलोंथाइ आरो बादायारि खामानियाव जाफुंसार जानायनि मिजिं दं। नोंथाङा सावस्रियाव एसे लोरबांथि एबा मेंनाय मोनदांनो हागौ। बाहागोदारि आरो रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। मोनाबिलियाव मेडिटेशन आरो रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गाब। कर्क राशि। दिनै नखरनि बाथ्राफोराव टेनसन जानो हागौ। नाङै खर्सा आरो नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। सावस्रियाव एसे बेले-बेजे जानो हागौ। खामानियाव मोनसे गोदान थांखि एबा खाबुनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना दं। धोर्य्यआ दिनै नोंथांनि गाहाय मावखान्थि। मोनाबिलियाव ध्यान आरो प्राणायाम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। सिंह राशि। दिनै फोथायनाया बांगोन, नाथाय अहंकार आरो नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। खामानि मावनायाव गोदान बिबानफोर फैनो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब लाखि। समाजारि खामानिफोराव बाहागो लायोब्ला मुलाम्फा जागोन। मोनाबिलियाव एसे एक्सारसाइज खालाम आरो गोसोआरि गोजोन लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। कन्या राशि। बिजिरथाय आरो खामानि मावनाया दिनै मख'जाथाव जागोन। रांखान्थियारि बिथिंफोरा जौगागोन, नाथाय नांज्लायनाय एबा सोंखारिनायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया सरासनस्रा जागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोदै जागोन। सोलोंथाइ, ध्यान, आरिमुजों सोमोन्दो गोनां खामानिफोरा दिनै मुलाम्फा गोनां जागोन। बेलासियाव नखरनि सुबुंफोर एबा लोगोफोरजों सम हगार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। तुला राशि। दिनै नोंसोर हेफाजाब आरो सोमोन्दोआव जाफुंसार जागोन। राङारि लेनदेनाव सांग्रां जा। सावस्रिया सरासनस्रा थागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। जायखिजाया गोदान रां थिसननायाव गोख्रै दाजा। लोगोफोरजों गोरोबलायना लाखि। मोनाबिलियाव मेडिटेशन एबा यगा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें नारेंखमला गाब। वृश्चिक राशि। दिनै सोमोनांथाव मुलाम्फानि जाथावना दं, नाथाय जायखिजाया थगायनाय एबा थगायनायनिफ्राय सांग्रां था। नखरनि हेफाजाब थागोन। गोदान बिथांखिफोर आरो रां थिसननायाव साननांगौ आगान ला। सावस्रिया सरासनस्रा थागोन। मोनाबिलियाव ध्यान आरो गोसोआरि गोजोन लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। धनु राशि। दिनै दावबायनाय आरो फरायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन, नाथाय नाङै खरसा, अलसिया आरो दाहार लानायनिफ्राय गोजानाव था। नखराव अननाय आरो हेफाजाबा थाबाय थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। ध्यान आरो धोरोमारि हाबाफोराव सम हगारनाया मुलाम्फा जागोन। गोदान बिथांखिफोरखौ साननानै मावफुं। लोगोफोरजों मुलाम्फा गोनां सोमोन्दो लाखिनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा आरो गोजा गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा खामानियाव दिदोमथि आरो जाफुंसार मोनगोन, नाथाय नांज्लायनाय एबा गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय सांग्रां था। राङारि मुलाम्फानि जाथावना दं। सावस्रिया सरासनस्रा जागोन। फालांगियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। नखरनि सोद्रोमानि हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। मोनाबिलियाव रेजें एक्सारसाइज एबा यगा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना आरो मै गाब। कुम्भ राशि। दिनै समाजारि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन आरो गोदान खाबुफोर सोमजिगोन, नाथाय सोरबा सिनायमोनै सुबुंनि सायाव आबुङै फोथायनो नाङा। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां थागोन। गोदान बिथांखिफोराव साहस दिन्थि। मोनाबिलियाव मोनसे गोसोआरि हाबाफारियाव बाहागो लाहैनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। दिनै गोसोआरि बुद्धि आरो आरिमुआरि बिथिंफोरा गोख्रों जागोन, नाथाय दावराव-दावसि, सोंखारिनाय एबा गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। फालांगियाव हरखाब मुलाम्फा जानायनि नेरसोन दं, नाथाय रां थिसननाय एबा बुरजा खरसाजों सांग्रां जा। ध्यान आरो यगाया गोसोआरि गोजोन बानायनो थाखाय मदद खालामगोन। लोगोफोरजों मुलाम्फा गोनां सोमोन्दो गायसनगोन आरो मोनसे गोजाम मावथांखियाव जाफुंसार जानायनि खाबुफोर थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।